खुलुमबाय, आंनि मुङा दरायना बिनिता नार्जारी, जिल्ला धेमाजि, गामि 2 नं महनपुर, लासो देखाफाम। आं दिनै बाथौ बिबुंसारनि फोसावनाय आरो दुलाराय बाथौ बुथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै बिजाब फरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो सिगांबोदों। बे आयदायाव आं फरायथिनो लानाय आयदाया जाबाय बाथौ थान्दै बिजाबनिनो सिजौ आयदा, बिलाइ 27। सिजौआ बाथौ धोरोमनि गोथार नेरसोन। बुहुम सोरजिनायनि उनावनो सिजौखौ आफा बोराइ बाथौआ सोरजिग्रोयो आरो हावासि जायगायाव बादामालि हारिनि बिफां सिजौआ अन्थाइनि सायाव उजिदोंमोन होनना बर'फोरा फोथायो। सिजौआ सुबुंनि जिउमानि नेरसोन। जिउमाजों आरो सिजौजों गोथौ सोमोन्दो गोनां। सिजौआ जाथोसे 4 सिरि गोनां रावजोंबो रुजुजायै बिफां। सिजौनि गुदियावनो गुरु गेदेमाफोरा जिउनि जोंथि सोरां अबंनि गियानखौ बुथुमनो खाबु मोन्दोंमोन। बेबादिनो सिजौखौ बाथौ धोरोम सिबियारिफोरा धोरोमनि नेरसोन महरै सिगाङाव लानानै जारिमिना मिन्थिस'हायै समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिबोदों आरो फालिबोदों। सिजौखौ नुयोब्लानो मानसिया बाथौनि गोहो आरो बेनि बान्दोबाखौ गोसोखांनानै खर' गंग्लायै खुलुमहरो। बाथौ धोरोमारि सुबुं समाजा सिजौखौ इसोरनि सोरजि हा, दै, बार, सान आरो अख्रांनि नेरसोन होननानै हमना लानाय जादों। सिजौनि सिरि रोदाखौ साननो थाङोब्ला बे 4 बेसादनि खोन्थाखौ साननो गोनां जानानै फैयो आरो बे 4 बेसादनि खोन्थाखौ साननो थाङोब्ला आफा बोराइ बाथौनि सान्थौफोरा रोखा रोखायै बेरखाङो। इसोरनि सान्थौखौ एबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि बिजिरथिखौ मोनसेल' बेसादाव मोननो हानायानो जादों सिजौ। बे सिजौआ इसोरनि गोथौ सान्थौखौ फोरमायनो हायो। इसोरनि साननाय आरो बेनि मावगोमाखौ फोरमायनो जा बिदिन्थि नांगौ गुबुन जिब जुनार आरो दंफां लाइफाङाव गैया, नाथाय गोरोबलांनाय बिदिन्थिफोरा सिजौनियावसो दं। सिजौनि ओंथिखौ गाहायाव बेखेवना होनाय जाबाय। सिजौ, सि दाजाब गोजौ समान, सि गोजौ समान सिजौ, सि समान जिउ आत्मा, गोजौ समान गुदि गेदेर खरम, सिजौ समान जिउमा परात्मा। सिजौनि 4 सिरिखौ हा, दै, बार, सान आरो अख्रांजों रुजुनाय जादों एबा बाथौ बा सान्थौजों रुजुनाय जादों। जेरै सिरि मोनसेया हा, सिरि मोनसेया दै, सिरि मोनसेया बार, सिरि मोनसेया सान आरो सिरि मोनसेया अख्रां। बुहुमनि जिब जुनार, दंफां लाइफां गासैबो नुवाथारि इसोर बोराइ बाथौनि बे 4 मुवाजों दाजानाय। सिरि 4नि सायाव थानाय जरा जरा सुखौ जो आरो जोला, हौवा आरो हिन्जावजों रुजुनाय जादों। गासैबो 4 मुवाजों दाजानाय सिजौ सिरिनि सायाव जायगा मोननाय जो जोलाया सिरि 4। हा, दै, बार, सान आरो अख्रांनि मोनसे गैयाब्ला एबा खहा जायोब्ला थांना थानायाव गोब्राब जागौमोन। सिजौनि जरासे सुखौ जिब जरासेजों जो जोला रुजुनाय जादों आरो सुवा सिरिनि सायाव बेरखांदों। बेबादिनो बाथौ हा, दै, बार, सान आरो अख्रांनि सायाव एबा बेखौ लानानैसो सोमजिखांदों। सिजौ बिफांनि गुमुरखौ गाहायै 4 बाहागोआव राननाय जादों। जेरै 1 नाम्बाराव सिजौनि रोदा, 2 नाम्बाराव हानिफ्राय दालाइ देन्था खिलिनायसिम गेजेर बाहागो, 3 नाम्बाराव दालाइ देन्था, 4 नाम्बाराव बिलाइ बिबार, 5 नाम्बाराव जरासु। एसेनोसै, गोजोन्थों।